हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरबाय। भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। लोगोफोर, नोंथांमोनाथ' टाइटेल एबा थाम्बनेलाव एसेब्लाबो नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर, बिटिआर इनफ' ब्लग्स बेनारजों दिहुनजानाय आबुं मोनसे शर्ट मुभिनि सायावनो आपडेट लानानै फैदों। बे शर्ट मुभिनि टाइटेलनि मुङानो जादों जासुला। बे भिडिअआव गुबैयै फावखौ खालामदों बर'नि मुंदांखा फावखुंगुर आरो बयजोंबो सिनायजानाय मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी। बिथाङा सासे सिंगारबो आरो लोगोसे फावखौ खालामदों प्रिया बसुमतारी, प्रभा नार्जारी, तुलाराम बसुमतारी आरो रैमालु बर'। बे भिडिअनि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ लिरदों रैमालु बर'। डिरेक्टरखौ खालामदों बिथां रैमालु बर'आनो। केमेरा आरो एडिटखौ खालामदों उलाफाद नार्जारी। मिउजिकखौ खालामदों राजु गयारी। लोगोफोर, बे भिडिअनि आबुं मोनसे शर्ट कमेडि भिडिअखौ रिलिज खालामनानै होबाय। नोंथांमोना सोरबाफोर नायाखैब्ला बिटिआर इनफ' ब्लग्स चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन आरो आंनि डिसक्रिपसनावबो लिंकखौ होनानै दोनगोन। नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।